खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान खौरां लानानै जाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। अखा हाबाय थानायनि जाहोनाव कलकातायाव हालोदा जोबोर गाज्रि थासारियाव दङ। गोबां अखा हानायनि जाहोनाव कलकातानि गोबां जायगाफ्राव लामायाव दैया लोमसावफैदों, जायनि जाहोनाव थांलाय फैलाय हान्था-मेला खालामनायाव गोबां सुबुंफोरा हालाय-हाफाय जादों। आरो सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिबावब्ला मोब्लिबजों बोगथाबजानानै दासिम 7 सुबुंनि जिउ खहा जानायनिबो खौरां मोननाय जादों। गोबां अखा हानायनि जाहोनाव गाज्रि थासारि जानायलाय फरायसालिफोरखौबो बन्द खालामनो गोनां जादों आरो बेजों लोगोसेनो रेलगारि आरो बिरखं सिबिथायफोराबो बे दैबाना जानायजों गोहोम गोग्लैदों। कलकातायाव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गखौ मैया जोबथा बिदाय होबाय। गिबियाव रायजो-राजाफोरनि खावलायनाय बादियै जोबथा खेबनि थाखाय GMCHआव गासै देहाखौ आबुङै पस्टमर्टेम खालामखांनायनि उनाव गोथै देहाखौ सावनो थाखाय गुवाहाटी नोगोरनि सनापुरनि कमारकुसिनि हाथिमुरा सिलायाव लानानै थाङो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला सानजौफुनि 12:23 जुबिन गार्गनि गोथै सोलेराव अर होजेनो आरो अर होजेननाय लोगो लोगोनो जुबिना गाव जिउ गोमायोब्ला रोजाबनो खावलायनाय मेथाइखौनो बयबो रोजाबनानै जुबिननि गोथै देहाखौ सावनाय जायो। जुबिननि गोथै देहाखौ बिदाय होनो थाखाय गोबां लाख सुबुंफोरा मैया थुबुर जानायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि श्रीभूमियाव आयेन बेरेखायै हाबफैनो नाजानाय सा 37 बांलादेशिफोरखौ हमनो हादों। बे आयेन बेरेखायै हाबफैनो नाजानाय बांलादेशिफोरनि गेजेराव सा 7 उन्दै गथ'फोरमोन आरो बिसोरखौ हमनानै बांलादेशआव दैथायहरफिननाय जायो। मोनसे दुखुनांथाव खौरां। खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय 2 नं सनापुर गामिनि सन्जिब बसुमतारी मुंनि सासे 50 बोसोर बैसोनि सुबुंखौ न'नि सिथ्लायावनो फैनानै हाग्रानि मोसौ मेथुना सुथारनानै बुथारनानै गालांदों। कक्राझार जिल्ला बालजान तिनिआलिनि थागिबि आर्टिरिफर नित्यानन्द बरगयारिया माखासे देहायारि जेंनानि थाखाय 75 बोसोर बैसोआव गुवाहाटीनि नेमकेयार देहा फाहामसालियाव जोबथा हां बोयो। मख'नो गोनांदि नित्यानन्द बरगयारिया नर्थार्न इभेन्जेलिकेल लुथेरान चार्चनि बिशपजों लोगोसे NLC दुमका थामहिनबा आसाम, बेंगल, बिहार आरो अरुणाचल प्रदेश बे मोनब्रै रायजोनिबो मडारेटर महरै खामानि मावबोदोंमोन। बिथांनि मैया रुंसारि जानायाव ओनसोलनिनो MLA लरेन्स इस्लारिया नखरजों लोगोसेनो बाहागो लाफानानै दुखु मोननाय फोरमायदों। दुखुनि खौरां जोंनि मान होनो गोनां मस्ट राइट रेभारेन्ड नित्यानन्द बरगयारि, जोंनि बर'फोरनिनो गिबिसिन बिथाङा बिशपमोन। बेनि सिगां खुनु मोनसे गिर्जायाव बर' बिशप जोंहा गैयामोन, जदिउबा नर्थार्न इभेन्जेलिकेल लुथेरान चार्चनि, अब्लाबो बर'फोरनि गेजेरावनो बिथाङानो गिबिसिन बिशप। आरो बिनि उनाव जोंनि NLC आसाम, बेंगल, बिहार बे मोनथाम स्टेट, अरुणाचल जों लानानै मोनब्रै, बे मोनब्रै स्टेटनि बिथाङा मडारेटर जानानै खामानि मावदोंमोन। दुमका हेड क्वार्टारा बिथाङा गोबां माने जोंनि NLCआव गोबां अबदान बिथाङा होलांबाय। बिथाङा गाहायै धोरोम सिबिनायनि थाखाय मानसिफोरखौ थुलुंगा होदोंमोन, मोजां लामाजों जाहाथे मानसिफ्रा सोलियो। आरो गाहायै बिथाङा इयुथफोरनिखौ लानानै बिथाङा खामानि मावदोंमोन, जाहाथे जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा जाहाथे मोजां लामाजों जाहाथे सोलिलांनो हायो। बिथाङा बेबायदि बोसोन होनानै गोबां हाबाफारि बिथाङा लादों। फैगौ सेप्तेम्बर दाननि 29 आरो 30 खालाराव सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 4थि दौरि मावबादा खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। मैया बेनिनो गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि बिरेन बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 4थि दौरि मावबादाखौ 29-30 सेप्तेम्बर साननैनि हाबाफारि लानानै धेमाजि जिल्ला सिमोनसापरिनि सिङाव थानाय 2 नं लखलुं बर' बाथौ थानसालियाव खुंगा 4थि दौरि मावबादाखौ खुंफुंनाय जागोन। बोखावै लखिमपुर जिल्लानि जा 4थि दौरि मावबादाखौ जोङो आफादनि जोंनि सिमेन्ट आन्सलिक बाथौ धोरोम आफादनि सावरायनाय लेखा जोङो 2 नम्बर लखलुं बर' गामिनि जा बाथौ थानसालि, बे बाथौ थानसालियाव फैगौ बे सोलिबाय थानाय सेप्तेम्बर दाननि 29 आरो 30 अक्ट' खालि जोङो बे लखलुं बर' बाथौ थानसालियाव जिल्ला बोखावै लखिमपुर जिल्ला दौरि मावबादाखौ खुंनो साखाफारा जाखाबाय। ओंखायनो जों मिजिंथिदों रायजो राजाफोरनि हेफाजाबाव आरो लखलुं गामिनि मेंनो रोङै खामानि मावनायाव जानो हागौ जेनिबो बेले बेजे जायाबालानो फैगौ
29 आरो 30 सेप्तेम्बर खालि गाहामैनो बे बोखाव जाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जा दौरि हान्जा बे जिल्ला दौरि हान्जानि मावबादाया आलो गोजोनै खुंफुंनायाव जाफुंसारथों बेखौ हास्थायनानै जोङो दिनै बे दौरि बादायाव जिरायसालियाव जिरायनो थाखाय जा गाहाय खुन्थिया गायसनबाय।